खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बेलश्री दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि सिंनि बेसेन नाङै जोलुर फोरोंथाय मावबादा बेखेवदों। बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों बेलश्री दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि सिंनि बेसेन नाङै जोलुर फोरोंथाय मावबादा बेखेवदों। बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बेलश्री दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि बेसेन नाङै जोलुर गेलेनाय फोरोंथाय मावबादा बालाबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेखेवनाय जायो। बे फोरोंथाय मावबादाखौ बेखेवनानै होयो समाज सिबियारि अमर बर' बिथाङा। मख'नो गोनांदि गेलेनायजों लोगोसे गावखौ गायसननो हानाय थांखिजों ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोरनि 13 बोसोर बैसोनि सिंनि उन्दै उन्दै हौवासा हिन्जावसाफोरखौ बे फोरोंथाय मावबादायाव थिसननानै फोरोंनाय जादों आरो बे मावबादानि गेजेरजों फोरोंनाय गोख्रों गेलेगिरिफोरखौ जिल्ला लेभेलाव गेलेहोनाय जागोन होननानै फोरमायदों आफादगिरि फानिराम बसुमतारी बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै बेलश्री दखरा सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय आरो फरायसालिनिफ्राय 13 बोसोर बैसोनि सिंनि फरायसाफोरखौ लानानै दिनैनिफ्राय जोङो फोरोंनाय जोलुर फोरोंनाय मावबादा बेखेवनानै दिनैनिफ्राय मास मोनसे फोरोंथाय जोङो होनो नागिरदों आरो बे फोरोंथायनिफ्राय जोङो हिन्जावसाफोर 14-15 आरो हौवासानिफ्राय 14-15 गोख्रों गेलेगिरिफोरखौ सायख'नानै जोङो जिल्ला लेभेलाव जोङो बेखौ गेलेहोनो थाखाय बादायलायनायखौ जों लानो नागिरदों। उद्देश्यआ जाबाय दा गोबां फरायसालिफोरा जोंहा गोबां माने जिउनि राहा लामा दानायाव गोबां आनजाद दङ। दा बियो बल गेलेनाय, बल गेलेनाय, क्रिकेट गेलेनाय जों मिथिगौ जे बेफोरो सोलोंथाइनि मोनसे बाहागो, जाय बाहागोनि गेजेरजों सासे फरायसा उन्दै समनिफ्राय जुदि बेफोरबायदि गेलेनाय आयदाफोरखौ जुदि गोख्रों हिसाबै लालांबाय थायोबा गावनि आथिङाव गसंनो हायो आरो गावनि आथिङाव गसंथानायजों लोगोसे गावनि जिउ दानो हायो। बिदिन्थि हिसाबै जेरै जमुना बर' बिदिनो हमना ला बर'नि गेजेराव गोबां जोलुर गेलेगिरिफ्रा बिदिनो उन्दैनिफ्रायनो गेलेनानै दिनै मुंदांखा सुबुं जानो हादों आरो गावनि आथिङाव गसंनो हादों। बेनिखायनो जोंबो दिनै बेलश्री दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दखरानि सिङाव थानाय 13 बोसोरनि बैसोनि सिंनि हिन्जावसा आरो हौवासाफोरा जाहाथे दिनैनि बे फोरोंनाय मावबादानि गेजेरजोंनो बिथांमोना मोनसे समाव गावनि आथिङाव गसंथानो हायो आरो गावनि थांखिफोरखौ सोलोंथाइ लोगोसे लांफानानै जोलुर बादायनायाव साफा बेलश्री ओनसोलनिफ्राय साफा सुबुं उजिनो हायो बेखौ जोङो आसा खालामदों आरो बेनि गेजेरजों जोङो बेलश्री दखरा आरो दुलाराय बर' माहारिफोरखौ खावलायदों जे आथिखालाव गोबां गामिफोरावनो बिदिनो जोलुर बादायलायनाय एबा जोलुर गेलेनायफोरा गोमालांनो हमदों। बेफोर गेलेनायफोरखौ गोमालांनायफोरखौ जाखांहोनो थाखाय जों जेरैबायदि उत्साह जादों, जेरैबायदि जोङो गोसो होनानै दिनै हमना ला मावबादाखौ बेखेवदों, थिग बेबायदिनो मोनफ्रोम गामियाव हमना ला फिल्ड दङ गेलेनायनि थाखाय बैयाव उन्दै गथ'फोरखौ गेलेहोनानै बिसोरखौ माने गेलेहोनानै देहा गोख्रों लाखिनायजों लोगोसे बिसोरनि जिउनि थांखियाव गसंहोनो थाखाय अरायबो जों नाजानांगोन आरो अरायबो जों नाजायोबासो गथ'फोरा गावबा गावनि थांखियाव गसंनो हागोन। जों बेखौनो दिनै बेलश्री दखरा फोरोंदों। नैबे जे जोलुर फोरोंनाय बेवहाय फोरोंगिरि नोंथांमोना लाबोदों? फोरोंगिरि हिसाबै जोंनाव सानैसो बिदिनो कर्स लाखानाय जोंनि दखरानि सिङाव थानाय मावथि बिथांमोन दङ। दा बे बिथांमोनखौनो जोङो बेयाव सोसननानै बे गथ'साफोरखौ फोरोंथाय होनो थाखाय जों नाजादों। बिथांमोना जोंनो सम होगोन होननानै बुंदों। बिथांमोना हाजासे सम होगोन आरो बे मास मोनसे समाव बिथांमोना मोजां फोरोंथाय होनानै जाहाथे इयुन समाव जोङो दावगालांनो हायो बेखौ आसा खालामदों। बे बेलायाव जों एरिया हिसाबाव मोजां गेलेगिरि ओंखारनायखौ जों लुबैयो, जाहाथे बेजोंनो जों गावनि मुं लाखिनायजों जोंनि बेलश्री एरियानि मुं लाखियो आरो लोगोसे गाव सिनायथि होयो। गेलेनायजों गोबां खामानि मावलांनाय जों नुनो मोनदों। जेरैहाय बेनिफ्रायनो माखासे सार्भिसफोरबो मोननो हादों आरो माखासे गावखौ फसंथान हिसाबाव लाखिनो हादों। जों नुनो मोनो जे माखासे लाइमोनफ्रा ओरैनो थायो, बेबायदियाव बाहागो लायोब्ला फैनो हायो। बेजोंबो बहुतखिनि गेलेनायजों जोंबो खामानि मावलांनो हायो। दा जिहेतु गरम बन्द फरायसालिफ्रा बन्द जागोन, बेवहाय फरायसाफोरा बाहागो लानाया मोजां। दा बेनो बाखि समावथ' फ्रि टाइम मोना, बे समावनो माखासे सोलोंथाइ लानो हायो। जिहेतु जोंनि फरायसाफोरा बे मोनसे सुबिदा होदों, बे सुबिदाखौ लाफैनाया मोजां।
थानाय बे कचिं जि फुटबल कचिं बेनि गेजेरजों मोजां फिथाइ थायगोन होनना नोंथाङा सानो? सानो बेजोंनो आरो गोबां नुबोदोंबो बेजों गेलेनानै मोजां मोनसे पजिसन लानो हानायखौ नुनो मोनो गेलेनायजों।